दावराव देख्रुबाथ' बुद्धसो, बेखौथ' जोङो खिब्रमाजों रुजुनोबो हायो दावराव देख्रुबखौ। अनजलि दैमारि आरो दावराव देख्रेबमोना जोंखौ आयेन फोरोंनो फैयैया गाहाम। बेहा खुनु मेलेम गैया। हाग्रामानि समाव हाग्रामानि एडभाइजार जानानै बियो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गुबुन हारिखौ सोजोबनानै दा दिनै जोंनि दिनावहाय बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय इभिकसन खालामना होखारनांगौ होननानै इनस्टिगेट खालामग्रायाथ' बे दावराव देख्रेब आरो हाग्रामा मोनानो। दावराव दावसि जानानै दं दा बे। पावार प्रजेक्टआ आदानिनि नङा, बे एपिडिसिएलनि। आसामनि सिङाव मोनसे डिपार्टमेन्ट दङ, इलेक्ट्रिसिटि डिपार्टमेन्ट, बे डिपार्टमेन्टनिसो आरो बे डिपार्टमेन्टनिसो दिनै जोंनि गभर्नमेन्टआ हाखौ एलटमेन्ट होदों आरो एपिडिसिएलआ हयथ' आदानिनो कम्पानिनो लिज होदों। बे लिजसो, एलटमेन्ट होआखै। जायखौ हाग्रामाया थांनाय 2014 मायथाइयाव जोंनि नैबे चिरांनिनो दालां सेरावहाय, बै जोंना आइ दालां सेरावहाय 2900 बिगा हाखौ मा नाम मोनलाय, मा देब मोनलाय, रामदेब बाबुनो दान होदों एलटमेन्ट होनानै। बेफोरबायदि लासिं सिं जों खामानिखौ मावा, जोङो लिज होदों। आरो बेवहाय जोंनि हारिनि सेंग्रा सिख्ला, लेखा गोरों मानसिफ्रा, बेखार मानसिफ्रा इनभल्भ जानानै गाव गावनि न'खरखौ सुंथानो हाथों होननानैसो जों बे खामानिखौ मावदों। आरो बेवहाय जोंहा कुटि कुटि रेभिनिउ फैगासिनो दङ। जेरावहाय 3000 बिगा हा हाग्रामाया रामदेबनो दान होनायनि उनाव दिनै जोंनियाव पास फैसा रेभिनिउ फैयाखै। गथिखे बेफोरखौ रायजो राजाफ्रा मोजाङै मिथिखागौ। सानैसो बिपिएफनि मानसिफ्रा होख्रावला बायलायबाय थादों, बेथ' राजनैतिक सार्थसो। हाग्रामानि, दावराव देख्रेबनि आरो मा होनोमोनलाय, हाग्रामानि बिबोनां नाम मा नाम मोनलाय, मा नाम मोनलाय, मनमन ना पुरमुन, बिथांमोननि दैदेननायाव बे जादों। गथिखे बेफोर गेदेर इसु नङा, राजखान्थि इसु, हारिनि इसु। बिथांमोना लाबोदों, गोहो दंब्ला एसेमब्लियाव बिथांमोना चेलेन्ज खालामथों जोंजों। हाग्रामाया हौवाब्ला फैथों आरो बिथाङा हौवा नङाब्ला खेरा गाननानै खाख्लुमनानै थाथों। नोंथांनि डिपार्टमेन्टनिफ्राय दिनै फरेस्ट बा फरेस्टारनि आनजादखौ फोसावदों, मा बुंगोन? आं खोनादों, एक्जेक्टलि जों मिथिया। जोंहा सेन्ट्रेल सिलेकसन बर्ड मोनसे दङ, बिथांमोननो उदां मोनसे मोनथाय होनाय जायो। बिथांमोना काट अफ मार्क मोनसे होनानै पास खालामनाय, फेल खालामनायनि मोनसे माबा दङ, राहा दङ। जोङो बिथांमोननो गभमेन्टआ उदांस्रि होनाय हिसाबै बिथांमोना सिस्टेमेटिकलि खामानिखौ मावदों। रिजाल्ट होबाय होननानै आं खोनादों, खिन्थु नायनि माबायदि जायो। मोजां मोजां मानसिफ्रानो निस्सय बेखौ मोनगोन, कुवालिटिनि खोथा फैदों। गथिखे नायनि, हारिखौ दैदेननायाव जोंनो कुवालिटिनि गोनांथिबो दङ, हारिनिखौ दैदेननायाव जोंनो कुवान्टिटिनि गोनांथिबो दङ। पेरेलेलि जोंनो गासिखौबो नांगौ आरो गासिखौबो सरजाबनानै जों हारिखौ दानो नागिरदों। रामदेबनि जिखिनि हा होनाय। अनजलि दैमारि आरो दावराव देख्रेबमोना जोंखौ आयेन फोरोंनो फैयैया गाहाम। जोङो मिथिगौ, सासे मानसिया एलटमेन्ट लानायनि उनाव बा गभमेन्टनिफ्राय बेखौ लिस्टआव लानायनि उनाव बेसेबां समनि गेजेराव खामानि मावनो हायाबा बेखौ गभमेन्टआ गावनि आवथायाव लाबोफिननो हागौ, बेखौ जों मिथिखागौ। बिथांमोना बेखौ लानानै पलिटिक्स गेलेयैया मोजां, मानोना हानि आयेनखौ जोंबो फरायगासिनो दङ, जोंबो सोलोंगासिनो दङ। अनजलि दैमारिया हयथ' गावखौनो बिराद लेखा गोरों होननानै साननो हागौ। दावराव देख्रुबाथ' बुद्धसो, बेखौथ' जोङो खिब्रमाजों रुजुनोबो हायो दावराव देख्रुबखौ। बेहा खुनु मेलेम गैया। हाग्रामानि समाव हाग्रामानि एडभाइजार जानानै बियो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गुबुन हारिखौ सोजोबनानै दा दिनै जोंनि दिनावहाय बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय इभिकसन खालामना होखारनांगौ होननानै इनस्टिगेट खालामग्रायाथ' बे दावराव देख्रेब आरो हाग्रामा मोनानो। बेखौ जों बुजियै बाथ्रा गैया। जोंनि खोथाया जादों, बिटिसिनि सिङाव थानाय 35,86,000 गासै जाति जनगस्ति भारतीय नागरिकआनो सान्थि गाव गावनि मोनथायखौ मोननांगौ। आयेन बायदियै, आयेनखौ निर्भर खालामनानै जों गासिबो खामानिखौ मावलांगासिनो दङ आरो बेखौ जोङो जास्ट आरो स्टाडि खालामनायनि गेजेरजों जों बिजिरगासिनो दं।